बेवहायनो हांसो मासे जाहोहरनोसैहाय गोबावजो फैनाय ओमफ्राय नायदो गुलुनि बैसां इहायल' जि आराम ओइ हांसो दाङा हांसो जाहोनोसै बेवहायनो लेथ्रा नै बिराद हांसो माबा माबि दांनो हायो बे मानसिया इसोर माबा लांनो फैदों खुमब्रा लांनो फैदों खुमब्रा केसरबारियाव खुमब्रा लांनो फैदो लोगोफोर खुमब्रा मानो नै मारै जाजोबखो जानो ओमफ्राय इहाय जोसा खुमब्रा दङ थाइसे जोसा खुमब्राजों जागोन नै आं गायनानै होफैदोंमोन आरो जोसा खुमब्रा जानोसै थाइसेल' थाइथाम नामा थाइदोंमोन ओमफ्राय गैया उनावहाय थायासैयानो बिफाङा थैजोबदो जोसा खुमब्रा जानोसै नै रा जोसा खुमब्रा लाबाय नै अखा सिजाबाय लाबाय दुगैयाखै स्र' दुगैनानैसो संनोसै आङो अमा समा आदार होखांबाय हांसोनोबो आदार होखांबाय हांसोबो हमना होबाय ओमफ्राय हाय मोसौआ गाइखेरानो सेरजायासै दासै आं दा बेलासिसो सेरनोसै गाइखेरखौ खुमब्राखौ हा दुगैखानोसै आङो खुमब्राखौ हाग्रोना लानोसै बेनि उनाव दुगैनोसै आङो दे लोगोफोर दा दोनथ'नोसै दा दसे उनावहाय लालायगोन उन्दुलांबाय हैजों मोजां माबानायावनो बिबथैया माबाग्रा संग्रा ओइ लांफैलाय आंना गिसिजोबनै नायफिनबावलायबायसो लांनो नागिरनायावनो इहाय इदिनो टेनसनानै थायो ओमफ्राय उनाव उथिफिनो दुगैखांबाय आरामसेनो एकदमबारे खानाया लोबाबाबो सिजोब्बाय आंना आरामसे देलायबाय दालि आरो ओंखाम मोनखांबायानो आंना देनजारखा दुगैहोलां संहोलां ओमफ्राय दा बाबाया बेदरखौ गोदाखांथ'वाखै बेदरखौ गोदाखांबानो बेदर संबानो बास जानोसै जि ओंखाम उखैबाय आङो खानायखौ एसे फोरानस्र'नोसै आं बारि ओमफ्राय खिनिया बेदर मोजां बेदर जसाबदो नै दा आराम जानो ओइ सपारि एक्सट्रा एवनोसै ग्रान फ्राम फ्रामनो बेखौ हांसोजो माबा हांसोजोलायनो खुमब्राजो सुनानै दोनखाबाय आङो ओमफ्राय थिंजाय पियास ओमफ्राय नै बेदरा ओमफ्राय नै साराया पियास बुरजा होयो आङो माबायावहाय दरथाम पियासफोर तेजपातसो होनो मोनोमोन ओमफ्राय दा आङो तेजपातानो गैया आङो साम'सो रायलायलांबाय साम' रायलायबाय थानायखाय माबा ओंख्रि संनायनि सिक्रेटखौ खोन्थानि दे हांसो ओमफ्राय जेसेबांनो मा होनोमोनलाय बेखौ एवगोन ओमफ्राय बेनि मेजेमखौ ओंखारहोबाय थागोन ना हांसो बेदरनिखौ एसेबांनो टेस्टआ बिराद इनहेन्स जायो ओमफ्राय अरा बे गेसाव नङालै बनावसो जानांगौ ब्लाव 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 एकदमबारे होमबाना टेस्टआ नै नुवाखै जि माबा ओंखारबायना मेजेम जि मेजेम बरहा जाबाय आंना हांसो आं बायदि खालि हांसोबो अमाबो आं बायदि जाजोबथारो दाग्लाम हांसोआबो अमायाबो दाग्लाम जाजोबदो मस्ला देदो आंहाय सामब्राम गुफुर जिरा हाइजें गैया आं मस्ला मस्लि गैजोबाबानो बासोयो संनो हाइजें नांथारगौ आंनो ओमफ्राय उनावहाय माबा तेजपात बिलाइ हांसो संबाथाय बेरलायथारबाय ओमफ्राय हालदैखौ होनानैसै आं बे टाइमावनो मोजां आंना पियासा एसे खामद्रायदोलै पियासा बारा खामनाङा होमबाना बेदर बारा मोजां मोनदों हांसो बेदरखौ जानो लुबैदों आं खुमब्रा होलासिनो जालायदोंमोन संनाय नङा होननानै ओमफ्राय पेकेट मस्ला होनानैसै आं नैबे मिट मस्ला एसे माबाया जानाय नङा ओमफ्राय नैबे रेड चिलि पाउडार एसे कालारनि थाखायनो बुरजा होनांगौमोन खम दङ आं लाबोनोसै मस्लाखौ होनोसै आं नैबेयो आङो माने बानलु गोरानखौ जुदि देफायो होमबाना आङो ओंख्रि एसे गोदौबाबो एसे होफायो ओमफ्राय दा बेहाय बानलु गोथांसो देदोंना ओंखायनोथ' आं होजोबनोसै मस्लाखौ देनाय मस्लाखौ माने माबा मोनामनाय मोननो नागिरो आं बानलु गोथांनो ओमफ्राय जाबाय खुमब्राखौ होनोसै आं नै दा होजोब्बाय खुमब्राखौ बिगाब जानो मोजां मोनो आङो खुमब्रानि बिगाबखौ हांसो ओंख्रियाव ओमफ्राय बिदिनो गेब्लेलांगोन दा नंगौ र'
naik masuk kan kali jadi kayak baik kita ber kita naik yang ya ayo mas kita naik lagi atau kita kok ini naik sih apa robok sih ada yang mana masih sih Tiri miri hình labo này, điều ai ra nó sẽ có tiri miri thế nào? Tiri miri. Oka kìa. Ta gì? Mà bác hết. Đi hết, mà nó lấy. Ôi em một hết. 이모는 땅 렌탈이야 오다치야. 네. 파손 이동은 알아. 파손. 말이 자크. 마트 아이팅프는 피샤피샤 폴리스프라는. माबायदि जाखो इखौल' खोन्था आं क्वालिफाइ दायो खुस जाग्रा पुलिसा ओइनै सासेयाबो मायबा सिथिं सिथा जाहैसोदो पुलिस खारहैदोंमोन बिसोरो मानसिफ्रा बारा खारनो हायाखैनो आंनि लोगोफोरा एकदमबारे मन्दिरफोराव थांनानै खुलुमबाय थायो जाहाथे आनक्वालिफाइ जादोंबाबो एसे मोजां रिजाल्ट फैयो नायजानाय बिराद अखायाव पुलिस खारदो दे इसोरो मालाय Mas, kamu tidak aja. Tidak. Gayनो आङो खांनानै दोननांसिगोन खारन आइया मस्ला जाया आङो मस्ला होगोन मा होगोन मिथियोना लं इलाइचि दालचिनि देनानै होयो आं गरम मस्ला होमबासो हांसोनि मोनामनायखौ खारनाय मोनो आङो ओमफ्राय एसे माबाखौनो एसे थाबावदो र' जेसेनो गोबाव संगोन एसेनो गोथाव जागोन माबाया 1 घन्टानि बारा संबाय आङो दा एसे लानबावबाय आं मस्लाखौबो होबाय दुन्दियाखौबो होबाय मोनबाय आंनानै Baunya goथाव नै साखिनोसै आं ओमफ्राय दा लादो नै एसे दे बे पेन्देलखौ नुनानै पेन्देलनि एसे उन्दुजोब बेखौ दे मा Berapa mang मा बायदिया नै सिगां होखायो नाय ओमफ्राय सोरबा सोरबा आंनि अमाखौ नायनो नागिरदोंमोन ना फैदों देखायनो आङो आंनि अमाखौ बैयो बाहेरायाव खायो खिन्थु अखा हाबाय थादों नालाय माथो न' सिङाव खादों आङो नैबे अमा फिसा बुन्दियो फिसा खालामगोन इखौ फिसा जाहैगोन ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि दाख्लैनि इयो बेसे जाखो मिथिगोना 6 माह जासिगोन नै दा 21 खालि मोनबा 6 माहायावनो ओरैबायदि देरदों नायदो इयो 6 month ग्रोब जासिगोन इयो नायलाय गिदिर जादों ना लोगोफोर ओमफ्राय आङो अमाखौ माबायदि आदार होयो मिथिगोना डेन्जार मिथावना माने अमाया जाना ओरै साबखां जायो ओमफ्राय आदारा हायाव गोलैजोबो ओमफ्राय आंनिफ्राय आजावफिनो बे आजावफिनोलाय साबखांबाथाय इयो गोलैना ओमफ्राय इनिखौ हुखां होफिनो आङो फुरा इनियालाय इनिया Desemberनि लास्टआव फानगोन आंखौ Desemberनि लास्टआव इथिंजाय उन्दिनो होसै सुथि अमाया सुथि मोदोमोनो इयो लै दा खोलैजोबोसैहाय इयो खोलैजोबो इयो ओमफ्राय इखौ ओरैजाय हुखां होबाय थायो आं ओरैजाय नङाबा आधायानो इदि खोलैयो आवगोलो ओमफ्राय आङो आन्दाज खालामदो इदि खालामबा इयो आधाखौनो मोनजानाय नङा इदि होननानै ओमफ्राय इदि होनानै हुखांफिननानै होयो आरो देरबायना आंना लोगोफोर अमाया 5 मासल'सो थाखाया जायाखै बियो 5 मास जाबाय अक्ट'बर मोनबा 6 मास जानोसै अक्ट'बरनि 21 दैमायाव फैदो मानो मिथिगोना गाइखेर सेरनो दहाय फुङाव सेराखैमोन ना गाइखेर सेरनानै लांसै सिगां थांगासिनो दं सानै सिगां थांगासिनो साला लानानै फैफाबाय आं बिसोरखौ सेरलामोन आं गाइखेरखौ बेथुनो गाइखेर गैला साहाखौबो खननै माने लोंबायना दिनै ओमफ्राय नायलाय हाराया पानजानाया पानजायो आं 120 बावसो मिथा जानो सुखुवा आङो मोसौखौबो दैमा बारनासो होदोनो दैमा बारनासो थांनांगोन एसे गुबुंले जादों मोसानोसो लुबैबाय आं गाइखेर सेरनो फैनायानो खासिबारिया इखिजाय बारा नुवा इखिजायसो मोजां ओमफ्राय ना माबायाव बांसिन मोजां नुयो सान्दुं दुंबा बांसिन मोजां नुयो ओमफ्राय अखाया बाराद्राय हाबाय ओमफ्राय इ दैमा मोनसेखौ बारनानै ओइ दैमा मोनसेखौ बारबावलायनांगोन अखा हाबायथ' जों ओरैनोबा खारनायाव गगा मोनखादों नोंनाबो एसे जादों आंनाबो जादों
साथा लाबनांगौ होनबालाय आंना माबा बुरिरैनो दासो मा नै सालमाय बेरलायबाय जों माबा अखायाबो लायदो दैया गिदिरथार मानो बारनानै हैनांगौ दे आइया ओमफ्राय मोसौ फिसाखौ आं लानानै फैबाय ओइरा जोङो सायला मोनसे बाला बुरग्राफोरनि इहायनो अखा हानायखाय हाबसोबाय ओमफ्राय इहायनो सेरनोसै आरो दा जोङो जनानै लानोसैलां जिरायनानै लाबाय आं इहाय अखायाबो मा मोनखो जोंखौ फैनाय नुहुरनायखाय र' बेथिबो बिदि सान आधा लिटारनि 3 पुवासो जागोनदां सेरखांबाय दा थांनोसै नै सेरखांबाय नालाय ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लानोथ' सानो बिराद लानो सानो खिन्थु बांद्राय गोलाव जाबाथाय नोंसोरनो बरिं जागोन नङा होमब्ला बेनिखायनो बांद्राय गोलाव भिडिअ बानायबाय थाला थांनानै आरामसे गाइखेरनि गथा सा फुदुंना लोंनोसै एकदमबारे मिलौलायनाय दा दोनथ'नोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोब्ला मा खालामनांगौ बेखौथ' मिथिनांगौ लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय बिराद मोजां बयबो दा दोनथ'बाय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनलायनानै था ओमफ्राय आब' सनाखौबो अनबाय थाबानो जाबाय बाय बाय लाभ इउ